ईशान चन्द्र मुसाहारि मुङानो जायनि सिनायथि। अलंबार मुगानि देरसिन रमान्टिक खन्थाइगिरि ईशान चन्द्र मुसाहारिया गावनि सुंद' जिउआव बर' खन्थाइनि बाख्रिखौ आबुं खालामलांदों। बर' रमान्टिक खन्थाइनि गायसनगिरि ईशान चन्द्र मुसाहारिया रमान्टिक खन्थाइनि गेजेरजों बर' खन्थाइनि बाख्रिखौ आबुं खालामनायजों लोगोसे गोथाव बिदैनिबो खराग होलांदों। ईशान चन्द्र मुसाहारिया सनानि माला आरो फामे मुंनि गांनै खन्थाइ बिजाबबो सोरजिलांदों। आबारि मुंनि सुंद' सल'बो बियो लिरलांदों। बियो जाबाय ईशान चन्द्र मुसाहारिनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थुरिबारि गामि। नखरनि सुबुं एबा ईशान चन्द्र मुसाहारिनि फंबाय निधिराम मुसाहारिनि फिसाज्ला बिप्र महन मुसाहारिया फोरमायनाय बायदियैब्ला ईशान चन्द्र मुसाहारिया दानाय लुनायावबो आखा फाखामोन। बे बाथ्राखौ बिफा निधिराम मुसाहारिया फोरमायलांदों होननानै बिथाङा बुङो। ईशान चन्द्र मुसाहारिनि सोमोन्दै बिप्र महन मुसाहारिया ओरैबायदि बुङो। ईशान मुसाहारिनि बिबनायं फिसा। खिन्थु आङो ईशान मुसाहारिखौ आयं हिसाबै आं मानियोमोन। खिन्थु मानिनानैब्लाबो आं नुवाखिसै, लोगो मोनाखैबो, नुफेराखैबो। खिन्थु बेनि जे बिजाबफोर लिरनाय, बिनि जे खन्थाइ, जे रायथाइ, जे नाटक थाटक बानायलांनाय बेफोरखौ आं मिन्थिया। खिन्थु लेखायाव लिरनाय मथे जों मोनदोंमोन, कार्ड पेन्सिलजों लिरनानै दोनलांनाय। दा बेखौहाय जोङो सासे दुराबिलनि नब होननाय मानसिया, नब ब्रह्मआ जे बेखौहाय कालेक्सन खालामनानै बे जिनिसखौ माबायाव हैदों आरोखि, क'क्राझार गभ कलेजाव हैदों। हैनानै दा माखासेखौ बियो गुवाहाटियावबो हयथ' लांदों आरोखि, प्रेस माबायावहाय बानायनो होननानै लांदोंमोन। बेखौ हाबोआखै आरो बियो। दा बेखौहाय क'क्राझार गभ कलेजनिफ्राय प्रिन्सिपाल सारखौ बुंनानै बे उमुक जे प्रिन्टआव आं हैनानै दोनबोदों, बे जिनिसखौ बियो बधय खिन्थाहरनाय लोगो लोगो बियो हयथ' मावजोब्बाय खोमा बे लेखाखौ दिहुननो थाखाय। दा आंथ' एथबां मिन्थिया, फरायनाय सोमोन्दैबाबो आंबो एथबां मिन्थिजोबा। जे हाबा जाखांनायनि उनावहाय बिसिखौ जे गुवाहाटियाव दोननानै थांनाय एलाहाबादसिम, बाव थांनायावहाय गाव जे जब्रा जाहैनाय, बेनिफ्रायनो थैदों आरोखि। हाबा जादोंना मालसिं माबानि फिसाजोजों हाबा जादों बियो, फाथाखाथा मालसिं बहानि फिसाजोजों हाबा जादों। ओमफ्राय हाबा जाखांनायनि एक सप्तानि फरेनो बिसिखौ कलेजाव, गुवाहाटि कलेजावहाय दोननानै गाव एलाहाबाद थाङो आरोखि। थांनायनि फरेनो गाव थैबाय आरो। बेखौल' आं मिथिगौ जे आफायासो खिन्थालांदों, आंथ' मिथिया। आफा खिन्थानाय मथे आं बेखौ मिथिनानै दङमोन आरो। एग्रिकालसार माबायावहाय फरायहैदों आरो बे। बिथां थैनायनि उनाव माने बाक्सु हरफानायनि सोमोन्दै माबादि? बाक्सुआवहाय बिनि ड्रेस फ्रेस, धुतिसो गानोमोन नालाय, धुति ड्रेस पान्जाबि गासिबो फैजोबदों आरो बेहाय। माने नेरसोना माथ्र आंनावहायथ' थानायाथ' बे खालि बाक्सुल' थाहैबाय। लेखा पत्रआथ' गासिबो जमा हैखाजोब्बाय। नांगौ जिनिसफोरखौथ' लानानै थांखाजोब्बाय। बाक्सुल'सो थानानै दं। बे गोजोर हिसाबै लाखिनाय थाहैदों आरोखि। बेवहाय जेबो नेरसोन थाला होननानै बे बाक्सुखौल' थाथोंसै होननानै दोननाय थाहैबाय आरो। आयं ईशाननि फट'खौ नायनानै आफाया जे ओरैबायदि दुखु जानायमोन जे जानोबो मिथिला, खामानिबो मिथिला। बेबादि जानायलाय आइयाबो मिलु खिलु थाफानानै गाबफानानै बे फट'खौ लानानै जे आंखौहाय बालाबारियाव दोनलांबाय होननानै गाबनानै गले गले ओंखाम जायाबालानो थायो आरो जानोबो मिथिला, फाग्ला धरननि जानानै। दा आइया जे बुंबाय बे फट'खौ लांनानै सावहैदो, नों सावहैदो बे थोननायावहाय आफाया बालाबारि गेजेराव थफ्ला सुददायैनो लांनानै सावनानै सेस खालामनानै लादों जाहैबाय आरो। बियो जाबाय ईशान मुसाहारिया बाहायनाय बाक्सु।
बे बाक्सुखौ 1940 मायथाइयाव एलाहाबाद एग्रिकालचार कलेजाव फरायफुबाय थानाय समावनो बियो रुंसारि जानायनि उनाव न'आव दैथायहरदोंमोन। ईशान चन्द्र मुसाहारिया एग्रिकालचार कलेजाव फरायहैनायाव मदद खालामग्रा बै समनि ब्रिटिश आमोलनि टेक्स कालेक्टर थुरिबारि गामिनि दिनेश ब्रह्मनो ईशान मुसाहारिया बे सोहोरनि हालौग्रा नांगोलखौ एलाहाबादनिफ्राय दैथायहरदोंमोन। बेखौ दासिमबो दिनेश ब्रह्मनि फिसौज्ला राजेन्द्र ब्रह्मआ जोथोनै लाखिनानै दोनदों। राजेन्द्र ब्रह्म बिथाङा ईशान चन्द्र मुसाहारिनि बिथिङाव ओरैबादि बुङो। बे आंनि मिथिनाय बादिब्ला बे बै समनि जोंनि थुरिबारि गामिनि सासे लेखा गोरों मानसिमोन आरो बै समावहाय जोंनि आसामाव जे एग्रिकालचार कलेजबो गैयामोन। बेनिफ्राय बे समाव ब्रिटिश आमोलनि बाथ्रा, बे ब्रिटिश सरकारनि आमोलावहाय बे समावहाय एग्रिकालचार मेट्रिक पास जाखांनानै एग्रिकालचार कलेजाव फरायहैनांगौब्ला जोंनि आसामनिफ्राय गुबुन हादरसायाव थांनांगौ गोनां जायो। जेरै एलाहाबादाव एग्रिकालचार कलेज दंमोन। बे एग्रिकालचार कलेजावनो मेट्रिकखौ मोजाङै उथ्रिनो हानायखाय बे आयं ईशाना बे एलाहाबाद एग्रिकालचार कलेजाव एडमिसन मोननो हानायनि खाबुखौ मोनदोंमोन। दा जाय हक आं मिथिनाय बादिब्ला बे आबौजोंथ' आङो मोजाङै रायज्लायनो मोनाखै। जाय हक आबौनि जे बिहामजो अर्थात आंनि बिमा असे बिसोर फोरमायलांनाय बादिब्ला जे आयं ईशाना बै समावहाय जे फरायफुबाय थानाय समावहाय जे बियो हाबा जाखांनानै हाबाखौ बियो गामियाव खालामबाय। गामियाव हाबा लाखांनायनि उनाव एक मासनि उनाव बियो गावनि कलेजाव अर्थात एग्रिकालचार कलेजाव एलाहाबादाव थांफिननो गोनां जादों। आरो बिनिफ्राय जेब्ला बेयो थांफिननानै एलाहाबाद एग्रिकालचार कलेजाव फरायबाय थायो, बे समाव जोंनि थुरिबारि गामियावहाय मोनसे महामारि अर्थात मोनसे रोखोमनि माने भाइरासजों गामियाव लोमजानायाव माखासे मानसिफ्रा एसे गोबां माने सोरबा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। दा बेवहाय बेफोरबायदि दुखुनांथाव बे बेरामनि बेबादि जाफुबाय थानायखौ खोनानानै गावनि बिसि असेखौ नायफैनायजों लोगोसे गावनि न'खरनि मानसिफोरखौ बा गामिनि मानसिफोरखौबो नायनो गोसो जानानै फैनायाव बियो एलाहाबादनिफ्राय फैनानै जोंनि थुरिबारि गामियावहाय माखासे दिन बियो खाथायफैनांदों। दा बे थाफैनायनि उनावहाय बेहा माने गावनि फरायनो गोनां जे एग्रिकालचार कलेजाव बेहा थांफिननो गोनां जादोंमोन। दा बेनिफ्राय ओरैबायदि सानदों बे जोंनि माखासे साननो हानाय मानसिफ्रा बे समाव बे महामारि अर्थात बे लोमजाफुनाय समाव फैनायाव बिनि भाइरासआ बिनि मोदोमावहाय थांफानानै थांखो ना हजोंहायनो लोगो मोनखो बेखौथ' बुंस'नो हाला जाहैबाय। दा बे रोखोमै बियो हजोंहाय थांफिननानै बियो हजोंहाय लोमजाहैदों। गोब्राबैनो लोमजाहैनानै एलाहाबादावनो बियो अबथिरा माने जिउ गोमानो गोनां जादों। जोबोद दुखुनि बाथ्रा जाहैबाय बे। खन्थाइगिरि बा माखासे सानसुमै मानसिफ्रा बिथांनि लिरनानै गालांनाय बिजाबफोरखौ जे माने बोखांनानै रिसार्च खालामना मोन्दों जे बिथाङा सासे मोजां खन्थाइ लिरगिरिमोन। दा बिथांनि खन्थाइफ्रा जोंनि बे बर' बिजों अर्थात फरायसालियाव थिसनजानायनि माने माबा दङ, मा होनो गोगो माबा दङ, गुन दं बिथांनि खन्थाइ लिरनायफ्रा। दा जायनि थाखाय दिनैहाय जोंनि स्कुल कलेजाव बर' बिजों जे जोंनि हाई स्कुल लेभेल, एमइ स्कुल, कलेज आरो इउनिभार्सिटि लेभेलसिम बिथांनि खन्थाइ लिरनायफ्रा जोंनि बर' बिजों
बिजाब महराव माने बाहायनायखौ जों दा नुनो मोनगासिनो। बै समावहाय जे जोंनि आबौ दिनेश ब्रह्म आरोखि बे समावहाय बै समनि ब्रिटिश सरकारनि माने खाजोना खांग्रा अर्थात टेक्स कालेक्टर होनना बुङो। खाजोना खांग्रा हिसाबै बे आबौआ माने बै समावहाय ब्रिटिशनि बान्दा बादि आरोखि खामानि मावनायाव अर्थात लेखायाव इसिबां बै समनि डिग्रिधारि नङाब्लाबो आरोखि बै समनि लेखा गोरों हिसाबै एसे गनायजायोमोन। दा बे हिसाबै बै समावहाय जे गुन गोनां फरायसाफ्रा जे एग्रिकालसार कलेजावहाय अर्थात आसामाव एग्रिकालसार कलेज गैयिलाय जे आसामनि बायह्रायाव फरायहैनो गोनां जादोंमोन। दा बेखौ जे माने एलाहाबाद एग्रिकालसार कलेजाव जे एडमिसन लाहोनानै फोरोंहैनाय बे फोरोंहैनाय माबायावहाय खामानियावहाय जथेस्थ' बै समावहाय बे जोंनि आबौ दिनेश ब्रह्म अर्थात टेक्स कालेक्टर हिसाबै बै समनि बिथाङा जथेस्थ' हेल्प खालामदों। माबोरैहाय बेहाय एडमिसन लाहैनांगौ ओमफ्राय माबोरै फरायनांगौ बाहाय फरायब्ला मा लाब जायो बेखौ एसे उदुर भबिष्यतखौ सिन्था खालामनानै हयथ' बे आबौमोनहा बे आयं इसानखौ बे एलाहाबाद एग्रिकालसार कलेजाव फोरोंदोंमोन। निस्सय माबा मोनसे जायगानि थाखाय बा भबिष्यतआव बियो सासे मोजां बा माने गिदिर अर्थात एग्रिकालसार कलेजाव फरायनानै सासे जाहाथे माने जायगायाव माबा मोनसे माबा फिथाइ मोजां फिथाइ होनो हागोन बादि आसायै निस्सय बेखौ फोरोंनायाव हेल्प खालामदोंमोन। गोसो मोब्लिब नोंनि मोदाननाय रुप लानानैबो जेसेखि नोङो थाखोमाबाया नोंहा अनसुलि गोसो थानानैबो जेसेखि नोङो दोनखोमाबाया आंनि मेगना नुवाब्लाबो गोसो मेगना नुयो नोंखौ साया माया। अखा मोब्लिबनाया जोमै सिङाव खोमसि गोबाव थानो हाया नुजायो बियो दसेनि लागै होमब्लाबो बेखौ मिथियै गैया। बिदिनो जादों लोगो नोंबो बेखायनो गोसोजों नुयो आंबो जेरावखि नोंलाय थाया।